बेहा न'बो गैया मिथिया न'बो गैया मानसिया बिबारि रावबो बुनो नाङा आरो बेनो फैसा होनांगौ ओंखामबो होनो नांगौ रावबो बुनो नाङा बेहा खस्थ' मानसिया बेबायदिनो मानसियाबो बेंग्रा मानसियानो रावबो बुनो नाङा दै बिदि मानसिखौ रावबो बुनो नाङा सकाव थांनोबाबो 10 थाखा 20 थाखा थाइबा बेबायदिखौ होनांगौ बेबायदि बेंग्रा मानसिखौ रावबो बुनो नाङा रायजोफोर अननो नांगौ अन बेहा बिराद खस्थ' ओंखाम जाबाय नोङो ओंखाम जाबाय मा बेदर जाखो माने बारा मोजां बुजियो रायलायनो रोङा दा फैसा हाबालाहा ओंखाम जाहोबाय अनबाय आरो बेबायदि मानसिखौ बुनो नाङा माने बे गामियाव फैदों आरो ओरैनो हाबा जानो होमबाबो बेलेग गामियावबाबो हाबा जानोबाबो ओंखाम होनांगौ जेबो खालामनो नाङा होखारनो नाङा बेबायदि मानसिखौ होखारनो नाङा आरो आखायाव मा लायो बियो मना ओमफ्राय आरो मा गन मोजां थाबायनो हायाना मानसिया बोरैबा थाबायनाया बेलेग जायो मेगनालाय मा जाखो फानलु जानायानो नांबायदां फानलुआ दालाय माहा थांगोन नोंलाय माहा थांगोन नोङो दायो न'आव होमबालाय थांसैबालाय मागोन माथो न'आवलाय माहा नंगौ बारा मोना थाबायबाय थानाङा दै सोरबा बुंगोन माथो बारा मोना थाबायबाय थानाङा दाबायदियावनो न'आवनो थां बेफोरबायदि मानसिखौ बुनो नाङा नै आंजों खाथियाव दंफायो रावबो बुनो नाङा रावबो खारनो नाङा बेबायदि मानसिखौ बेबायदि बेंग्रा मानसिखौ अननो नांगौ मानसिया बेबायदिनो आरो बेबायदिनो साबायो बेबायदिनो मानसिया बिथाङा मेगना माबाफोर जाबायनो बेबायदि मानसिखौ रावबो बुनो नाङा दे रायजोफोर बुबाला नोंसोरखौ हमगोन रावबो बेबायदि मानसिखौ बुनो नाङा बेंग्रा मानसिफोरखौ बुनो नाङा खाला मानसिफोरखौ बुनो नाङा खाला मानसिखौ अननो नांगौ मानो नांगौ बेबायदि बेंग्रा मानसिफोरखौ खाला मानसिखौ बुनो नाङा जाय खाला मानसिखौ बुयो बेयो पापि जाय बे बेंग्रा मानसिखौ बुनाया बिसोरो पापि अननो रोङा बेनिखायनो बेबायदि मानसिखौ अननो नांगौ बुनो नाङा खस्थ' बेहा बिबारि मानसि ना बेनिखायसो बेबायदि मानसिखौ रावबो बुनो नाङा बे बुग्राया पापसो बिसोरो बुग्राया पापि बेबायदि मानसिखौ बुनो नाङा अननो नांगौ सोरबा दखानफोराव बिबारि थाङो फैसा आङो बेनो 10 थाखा 20 थाखा होयो मालाबा 10 थाखा मालाबा 20 थाखा आं बिदिनो होयो आंनि दखानावबो थाङोना ओमफ्राय आङो मालाबा थाइबा हरो आं मालाबा 10 थाखा हरो बेबायदिसो गासिबो बेबायदि एखे हराना सोरबा थाइबा सोरबा 20 थाखा सोरबा 10 थाखा बेबायदि रावबो बुनो नाङा दे रायजोफोर अननो नांगौ दे आं बुंबाय बेखौ रावबो बुनो नाङा बेबायदि मानसिखौ रावबो बुनो नाङा रायजोफोर नोंसोरो फाग्ला नोंसोरो बेंग्रा मानसिखौ बुनाया नोंसोरो पापि मानसि बेबायदि मानसिखौ बुग्राया बेबायदि मानसिखौ गावनो नाङा गन्द बुनो नाङा आरो मानसिखौ गावनायाबो बेबो पापि गावनो मोना सोबा नाङा बेबायदि मानसिखौ सोबा नाङा आरो गावनो नाङा दे रायजोफोरा आं बुंखाबाय सिलायदोबो गावनो नाङा पिस्तलदोबो गावनो मोना
आं आरो बुनो नाङा आं बुखाबाय बेबायदि हाजार हाजार बेंग्रि खालिफोरखौबो बेबायदि खालामनो नाङा बुनो नाङाबो बेनिखायनो गावनो नाङाबो बुनो नाङाबो सोबानो नाङाबो बेबायदि मानसिया खस्थ' मालाय इसोरानो होदों गोजौनि इसोरानो होदों बेखौ बुजिबाय दे